खुलुमबाय हेलो एवरीवन once again वेलकाम बैक टू द चैनल दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं स' दिनै मोनसे इम्पर्टेन्ट खोथा बेखौ लानानै सावरायगोन जे मानाव गेदेर एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आजिरा लाबाय थामसोबैयाव बिथाङा एमएलए सासे विधान सभा निर्वाचनाव माने सासे केन्डिडेट प्रार्थी हिसाबै बिथाङा बाहागो लागोन बे रोखा जाबाय जों लुबैखादों आगोलनिफ्रायनो भिडिअनि गेजेरजों होन जुदाजों होन नोंथाङा जुदि पलिटिकेलाइज जानो लोगोसे जाबायबा नोंथांनि राव नोंथांनि हाब भाब गासिबो सिंजों खामानि मावनाय राजनितिक नोंथाङा जुदि खामानि मावनो गोसो जाबायबा ओंखारनानै मावनांगौ राजनितिकआव नों आलदा खोथा बुंनाया खिन्थु सात्र संगठनाव थानानै नोङो मोनसे नङा मोनसे पार्टिखौ गाबागाव बबेबा माबा मोनसे दोलोखौ मोजां मोननानै भट होनायखौ आं बुंनो थाङाखै ইয়াত মই ক'বলৈ নাযাওঁ এই কথাটো আমি ক'বলৈ কোনো অধিकार নাই जोंहा बेखौ बुंनांगौ मोन्थाय गैया सोरनिबा भटआ बहा थुयो बहा थुवा नाथाय राजनितिकनि एबसुनि बेनाराव थानानै राजनितिक पार्टिनि मोनसे जानानै भट बिहैनाय माहैनाय बेवहाय राजनितिक भाषा दिरुननाय बेफोरो सिगांनिफ्रायनो जों बुंबोदों राजनितिकआव ओंखारबा ओंखारथारदो ओंखाराबा ओंखारा सात्र संगठननि जानानै था पार्टिकुलारलि माखौ सापर्ट खालामो दिस इज युवर चइस नों सोरखौ खालामो बे नोंनि दा नैबे खोथाखौसो सिगाङाव नोङो दुलाराय बर' फरायसा आफादाव जाय मावनो गोसो बेफोर मावगोन जायहा राजनितिकआव थानो गोसो थां दा बेखौ लानानैनो राजनितिकआव फैबाय जाबाय इउपिपिएलआवबो हाबबाय बेयाव बुंनांगौ गैला जोंहा दा राजनितिक हिसाबै रायजो राजायाबो बिथांखौ मोनथिबाय एबार पार्टिनि जानानै राजनितिक जानानै बिथाङा खामानि मावनांसिगौ बेवहाय सात्र संगठन बादि जालांनाय दा बिथांखौथ' नुबोदों गोदोनिफ्राय मोनसे पार्टिखौ सापर्ट होबोनायखौथ' निसन्देह हामी पूरा यकीन था दिपेन बर' जी ने एबसु से निकाल कर यूपीपीएल में ज्वाइन करेगा हमें इसको पहले से ही मालूम था जो बुआखैसे कभी भी नहीं बोला पहले थोड़ा बोल दिया था लेकिन लोगों ने जनता ने ध्यान नहीं दिया हमारी पॉइंट्स को बरखाया लेकिन यही सच निकला नंगौना नङा रायजो राजाफोर दा बे खोथाखौ लानानैनो मानाव गेदेर टिसिएलसिनि चेयारमेन बिक्रम दैमारि बिथां आदाया मा बुंदों खोनासंनानै जोबजासिम कमेन्ट हरबानो जाबाय खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मानगोनां दिपेन बर' सार बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर बावहरदों बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आजिरा लानानै राजनितिकआव थोंजों इउपिपिएल दोलो बा मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय राजनितिक दोलोआव हाबहैबाय बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय पार्सनेलि आङो बरायहरदों नाथाय आं बेखौ बुंगोन दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै बा माहारियारि आफादाव थानानै राजखान्थिनि खामानि मावस्लायस्लाय डाइरेक्ट बा थोंजोङै राजखान्थियाव थानानै खामानि मावनाया मोजांसिन होननानै आं सानो मानो होननानै बुङोब्ला रायजोआ बयबो नुखादों जि दिननिफ्राय मानगोनां दिपेन बर' सार बिथाङा माहारियारि आफादनि बा एबसुनि आफादगिरि जाबोदों बै दिननिफ्रायनो जुरिजेननायनिफ्रायनो बिथाङा राजनितिकनि खामानिखौ मावबोनायखौ जों नुनो मोनदों जों जाथिनि थाखायनो जा हारिनि थाखायनो जा बा डेभेलपमेन्टनि थाखायनो जा जिखि जाया राजनितिकजों अहरह लोगो हदायबो सानफ्रोमबो थानानै खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों बेनिखायनो आंनिफ्राय आं वेलकाम खालामदों नोंथाङा दिनै बेबायदि गोथार आफादाव थानानै राजनितिकनि खामानि मावस्लायस्लाय थोंजोङै राजनितिकआव थानानै खामानि मावनायखौ रायजोआ पसन्द खालामगोन आरो मोजां मोनगोन मानो होननानै बुङोब्ला गोबां दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा इउनिट लेभेलनि दैदेनगिरिफ्रा आरो जोङै आनसलिक लेभेलनि दैदेनगिरिफ्रा गोनो गोथो जानानै दङमोन माब्लासिम बबे समसिम जोङो राजनितिकनि उन थांफाबाय थागोन बबे सिमसिम जोङो राजनितिकजों दैदेन जाबाय थागोन होननानै गोबां आनसलिक लेभेलनि दैदेनगिरिफ्रा सावरायदोंमोन रायजो राजाफ्रा सानदोंमोन खारन माहारियारि आफादनि गिदिर लिडार जानानै दिनै जों जुदि राजनितिकआव
बै आनसलिकआव थानाय इउनिटआव थानाय डिस्ट्रिक्टआव थानाय बिबानगिरिफोरखौ जों जुदि बेबायदि परिचालना खालामबाय थायोबा राजनितिकजों जोंहा रायजोनि साननाय नोजोरा गाज्रि जायो। बिनिखायनो आङो फिन आरोबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय मानगोनां दिपेन बर' सारखौ आं वेलकाम खालामदों। नोंथाङा गोथार आफादखौ नागारथ'नानै दिनै फैबाय आरो राजनितिकनि खामानिखौ नोंथाङा बै समनिफ्रायनो मावबोखादों। बेयावहाय दिनै मा इउपिपिएल मा आबसुनि दैदेनगिरि बेयाव जेबो पार्टेग' थायाखैमोन, नाथाय नोंथाङा दिनै बे हमलसना खालामजानांगौनिफ्राय नोंथाङा मोनसे स्टेजाव आगान होबाय। बेखौ रायजोआ दिनै निस्सय बिबेसना खालामगोन आरो रायजोनि थाखाय राजनितिकआव थानानै मावलांगोन होननानै आं आसा खालामो। नाथाय आरो एबसुखौ बा माहारियारि आफादखौ गाज्रि नोजोरजों फाव फान्दायनानै जेन आरो राजनितिक फारसे चक्रबिउ खालामनानै जेन गाज्रि लामाजों जेन दैदेना बेखौ आंनिफ्राय अनुरद खालामगोन। थेंक इउ। दा जोबनायाव मोनसे खोथाखौ आं बुंनो सानदों दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों। आङो दिनै बे भिडिअआव रायज्लायदों, आंनि चेनेलाव आं रायज्लायदों बिइं ए स्मल ससियेल मिडिया क्रिएटर, सासे फिसा ससियेल मिडिया क्रिएटर जानानै आङो रायज्लायदों बे आलदा, ग्राउन्डआव आं मा बे आलदा खोथा। खिन्थु दिनै भिडिअनि गेजेरजों आंनि चेनेलाव आं बेखौ होगोन, बेनिखायनो आं बेवहाय रायज्लायदों, बेवहाय आङो मा रायज्लायो बे आंनि खोथा। ओइ भिडिअ দ্বারা মই কি ক'ব আৰু এই ভিডিঅ'টো লৈ মোৰ চেনেলত মই আপলোড কৰিম। বেলেগ বেকগ্ৰাউণ্ডত বেলেগ জায়গাত মই কি বা বাহিৰত ফিল্ডত কি এইটো ক'ব নাযাওঁ মই, কিন্তু ভিডিঅ' যেতিয়া দিব মই ফ্ৰীডম লৈ পেলাই ভিডিঅ'টো মানে দিম, আপলোড কৰিম। ইয়াত কিছুমান কথা কম, बेयाव माखासे खोथा बुंगोन, बे आंनि चेनेलाव होनाय सासे मोनसे फिसा ससियेल मिडिया क्रिएटर हिसाबै, इउटुबार फिसा हिसाबै। दा बायहेरायाव खामानि मावनाया आलदा, ग्राउन्डआव खामानि मावनाया आलदा, फिल्डआव खामानि मावनाया आलदा। दा एसेनोसै, मा सानो नोंथांमोना बेनि सायाव परामर्श साजेसन हरोबा मोजां। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ।